लाइभ फैग्रामोन आंना सासे फैबायबो नामा बयबो जोंजों रायज्लायनो लुबैदों होननायखाय जों लाइभ फैदोंमोन सोर सोर जोंजों रायज्लायनो लुबैदों नोंथांमोना फैबानो जाबाय लाइभआव जइन जाबानो जाबाय दे जइन जाना रायज्लायबानो जाबाय बिराद गोबाव जाबायमोन जों लाइभफोर फैनो हायि मानो हायिफ्रा दिनैसो आरोना रावबो फैजेनाखै माथो ओंखाम सङा मा सङा नै दाबो ओंखाम संना होआखै मेंना फैबाय आं ओंखामखौ मोनजायाखै माथो रावबो फैयाखै सासेबो गैया रावबो जोंखौ लाइभआव फैनो थिनबाय थादोंमोन ओमफ्राय रावबो फैयाखै माथो नै लाइभआवनो रावनिबो कमेन्टआनो सफैजेना माथो रावबो रायज्लायनो गोसो गैयादां ना बेनिखायनो रावनिबो कमेन्टबो गैथ'वा माबो गैथ'वा बिराद मेंदों दिनै उन्दुनो ओंखारदों बिरादनो खामानिया दिनै एकदम ओरैबायदि मानसि जादोंमोन दामानि आरो टाइमबो मोनाखै बिदि लाइभफोर फैनो मोनोबो बेखौ गाबोन हस्पिटालाव लांबावनांगौसो नै हस्पिटालाव लांनांगौलाय गाबोनहाय उफाय गैया ओरैबो जायानो गाबोन आदा दिन सुटि लानानै हाफ दे सुटि लानानै बेखौ लांनोसैलाय हस्पिटालाव माबोरै जाहोनांगौ मुलिफ्रा बेफोरखौ दे सोरबाफोर सलुसनफोर मोनदोंबा बे माबानिखौ मा होनो फाइल्स बेमारनि सलुसनफोरखौ एसे खिथाहरलायदो दे सोरबाफोर मोनथिबायदोंबा रावबो गैयाखौ मोनदों बै चक्लेटआवलाय चक्लेट जोबगोन बे चक्लेट गोजाया चक्लेट सोबनानै माबाबासो मानसिफ्रा फैसिगोन लाइभआव दा रावबो गैया नै लाइभआवनो चक्लेट सोबनानै दं लाइभआव फैबाय मानसिफ्रा ओमफ्राय रावबो कमेन्ट हराखै आरो जों रायज्लायनो लुबैदोंना भिडिअफ्राव कमेन्ट खालामो लाइभ मानो फैथाराखै फैदो होननानै ओमफ्राय लाइभ फैबा रावबो फैया रावबो कमेन्ट खालामा फैनानै चक्लेट पेकेट माने जाजोब्बाय आं बिराद खामानि दंलै दामानि रावबो कमेन्टखौ खालामो दसेल' थागोन जों लाइभखौबो बारा गोबाव थाया मा दिखांबाय थाखा आंखौलाय दे मादैयानो ओंखाम संनोसै आङो हाय होनहरदोब्रा बयखौबो रावबो फैया होननानै रावबो लाइभखौ माबाखौनो खालामा रावबो फैथारा माथो दाबो हायखौनो होनहरा दाबो खेबसेबो रावबो जोंहा रायज्लायनो फैबाय नै दासो फुंबिलि गयारि मा ओंख्रि जाखो आमाय सोर आमाय जाखोरा दारिखौ नायनो आमाय ओंखारो माखो जों संथ'वाखै दाबो दासो संनो नागिरदों चक्लेटआ दासो जानो नागिरदों जानोनो संनो नागिरदों संथ'बाय खामानिनिफ्राय फैनानै ओरैनो थागासिनो हामगुलायथारबाय नै एकदमबारे बेमार जानानैनो जासुलाय जोंना होयो जानाया माबा माबि जाखायो चक्लेट मेथाइया गैया लाबोनो मोनाखै आंहाथ' जानायानो जाया बुधबारनिफ्राय मेथाइ लाबोनोसै बुधबारनिफ्रायसो गावनो जाजोबनो हाखायो आंथ' जायानो मा मेथाइ जानो नोंलाय बुधबारावलाय साम'सा साम'साबाबो जाया आङो सुमसाबाबो जाया गावनो लाबोयो गावनो जानो थोआ हारसिं जाजोबो बियो मारै दंलायदों रावबो कमेन्टखौनो हरा नायनायालाय नायो कमेन्टखौनो हरा रावबो सासेबो बालायलाङो बिदिबा बरिं मोनो
टाइमाबो जाबाय नै दा संनानै जादो 12था जासिगोन ने सासेल' मा ओंख्रि आमाय होनहरबाय ओमफ्राय गैला आदैमोना रावबो फैयासै बानायसो मोनहा फुंबिलि गयारि जोंना फुंबिलियाल' सिनायबावला मालाय आमायानो बेबा सोरमोन आं सिनायलायलाङासै आच्छा बोराय नुथारबायना ने आमाय होननोबो आमाय सोमोन्दो लिंजानायनिबो जाखाबाय अबसे नङा होमबा आदै लिंबा साबसिन जायो आरो ओमफ्राय आं सिनायासै जेनेबा खिथानानै लाहरदो दे खिथानानै लाबा हले सिनायसिगोन आरो दा खिथाना लायाखै नालाय नामाव हमनो हाया आरो फट'बो गैया नालाय होमबा नुबा सिनायसिगोन ने खिथाहरना लादो दे सोरनि फिसाजोमोन अबे गामिनि होमबासो सिनायगोन आरो सपनमोननिनो बिब'नि फिसाजोआ ए फुंबिलि नोंसो आंथ' सिनायानो फुंबिलिसो ने बोराय जाथारबाय नै सिनायबाय दासो गुड कापल मेडम थेंक इउ भाई दासो सिनायदों बिसिनिसो ने माबानि मा होनोमोनलाय मा जायगानिमोनलाय थाइगिर दैसा ना मामोनलाय नोंसिनिया थाइगिर दैसामोन दा आमथेखा नङालै थाइगिर दैसानिसो थाइगिर बेखौलाय मानो बिदि खालामना लाजोबखो सोलायबानो जायो बियो थुजालाबो माजालाबो थुजो जानांगौ मा ओंख्रि जाखो फुंबिलि फाथाबारिनि नङालै माबानि थाइगिर दैसा ना मा होनोमोनलाय दादगारि थाइगिर दैसासो होनलायलांबायलै कुसुं दैसा एकदम ओरैसोलै आमथिखानि सानजाहाथार आमथिखानि सानजाहा आमथिखानि सानजामोन दा ने नानि नोंसिना आमथिखानि एकदम सानजामोन दा औ थाइगिर दन्दरनि बावदों दासो हमनो हादों नै दासो मिथिला थाइगिर दन्दरनिसोमोन ना आं ओंखाम संनोसै नों संहैग्रोदोब्रा संलाबायनानै ओंखाम दंखायोदां ने मारै नानि नोंसिना खबरालाय बावना दंमोन आं नोंखौ नामाव सिनाया आरोना दा खिथाना लाबा हमनो हाबाय रे नों खिथाना लायाखैमोन नालाय आं दा गोबाव जाबायना आरो हरै थाङैयाबो सिनायलाबायथारला थांबासो बेरायहैलाबायनोसै नोंसिनिजों गोमस्रां बसुमतारी हेलौ हाय गोमस्रां ओंखाम जायानो जाला जागोनब्रा नों संहैदों ओंख्रि बे फान्थावखौनो होहोदोलाय मेहोनिया फानसै फान्थाव फाग्लाखौ संनोसैला जोंना ओंखाम आदानो दासो जुदास आदा हेलौ जुदास आं आमाइ सपन मोननाव दंफैयो ए हाबा जाफैदोंमोन खोमा हाबा जानायनिफ्राय थाङाखै नामा दाबो मोजांथ' आमाइ नोंहालाय मोजाङालाय नै नोमानैयासो एसे बेमार दं बेमार जानानै दङ बेमार जानानै नोम्बानियासो बेमार जादों आंलाय मोजाङैनो दङ आंहालाय एकदम थागर होनदो थागर जानाय लोंनाय मा जाहोनो थिनदोंमोन नोंखौ दहाय आफेल आंगुर जाहोनो थिनदोंमोन आदा मा ओंख्रि गैया संथ'वाखै दाबो जोंना ओंख्रियानो सोर बे माबाया नों लोगोआ बे सारानो होनदों नोंसिनि सारानो आफेल आंगुर जाहोनो रेस्ट लाहोनो होनदों मा ओंख्रिखौनो माथो मोजां संना जाहोआखैनो नोङो दामानि होनदों डाइलग होनायानो डाइलग बरहा बिसोरनो एकदमबारे आं साबिलायबा एकदमबारे आंखौ डाइलग होबाय थाथारो आं ख्रें ख्रें ओंखायनो ओंख्रिखौ मोजां संना जाहोआ होनदों बेखौ
संना जाहो नालाय संना जाहो होनबाय ना मा ओंख्रि जालायखो फुंबिलि नोंसिना मा ओंख्रि जाखो नानि मा ओंख्रिनो हनै जोंना ओंख्रियानो गैया दासो फान्थाव मेनो नागिरदों ओंखाम दंखायो आदा बाजैया मोजांथार खामानि गैया नुवाखै सावथाल हिनजावखौसो लादों आं आजिखालि बर'खौ मोनलाना सावथालखौसो लादों आं ओंखायनो बर'खौ मोनैनि बर'फ्रा लाबाबो गारै खारलांफिनोरा ओंखायनो बालायलांबाय मोनसे हनै आर्मि साख्रि मोनलायनायखौ खारदों आरो जोंलाय हाजिरा खामला मावनानै जाग्रासो आर्मि साख्रि सानफा एफा मागिनानै जाग्रासो होनदों नङा आं मोजांखौसो मोजां बुंखायो कारेक्टखा आरो कारेक्टखौसो बुंखादों बेनावबो सोंहरलाय नंगौना नङा नंगौ दा नंगौ बर'आनो दाबो जाजोबा बेना रायलायनायानो दाख्लैसो सोलोंहांनाय बर'आनो फिसा जाहांबाय आरो सल्फा बाराते होननोसै आङो दासो एसे रोंहांबाय सिगाङावथ' बारा रोंबावामोन दासो एसे नागिरबायबाबो मोनैनि लादों ने डाइलग होगासिनो आं दाना खुरिया बारियानो जाहोनो रोङा मानो रोङानो जाहोनो रोङैखौनो होनदों खामला हाजिरा मावनानै जानायनियासो साबसिन होननाया दालाय बुङाखै दालाय मानोथो हनै आर्मि साख्रि मोनलायनाया गारना खारजाबायसै दा जोंजों थादोंना थादों आराम थाबाय था मोनदोंना नोङो बे आर्मि साख्रिफोर लानायफोरजोंबोथ' गारि खारजोबदों ने माबोरै दं आनै नै सनिमानो जोंना आनै सनिमायासो फैलायबायलै माबोरै दंब्रा आनै नोंहालाय मा ओंख्रि जाखो दिनैसो हर गेजेराव मा गोसोखांखो नोंलाय आंखौलाय 10ता जालायलांबाय नै 10:30 हरनि 10ताबाबो उन्दुवाखै माथो आनैयालाय दिनैलाय नेबाय थादों नामा जोंखौलाय आनैनो एफा गरम आयु फांखासो बायनांसिगोन जा गरम ओरैबायदि खान्थाल फिथाइ जाबायना दहायो नोगोर गरम जाबाय ओंखायनो गोजा खोमायो बियो आंथ' फैसा थाइसेबो थाखाय आरो दालि दाउदै भाजा फैफिननांगौ ओमफ्राय आलुजों मथर माबा मोननायखाय मा होनो बिमानै गोदान मोननायखाय मालाय गोथाव मोनजागासिनोलै फुंबिलि नोंहासो गोथाव जोंनोबो एसे हरदो नोंसिनि ओंख्रिखौ जोंनाथ' दाबो सङाखैनो नै माबाफ्राव मा होनो संनानै दोननाय सोरनिबा बाहागफोर दंबा फटकफोर खेबनानै हरदो जोंनो वाट्सएपआव आं मोजां नङालै खामानि गैला दारिफ्रानो लावलाजोबबाय बोरायनानै आरोबाव मोजां जाबावनो हाथाय गनोनो सानथाम सानब्रैल'सै आरो मोजाङालाय मोजांमोन एसे बाराबो बुंना लाजाया गाज्रि खोनायो गावखौनो गाव मोजां होननानै लाजाया दे नोंसोर मोजां नुबायबालाय मोजाङानो खावला नाहरलायो आंखौ मोजां होनहरनायखाय खावला नाहरलायबावो नुवाखै लाजायो बेखौबाबो दाबो दा बेखौसो फसायलायहरदों होननानै बोरायाखै लाजायो दारिफ्रानो नै ओरै ओंखारजोब्बाय खामला मावै जानायनि दारि मुरि लावलाय जोङो दारिफोरखौनो सिननो टाइम मोनलायलाङा आं थैबा गोदान मोनगोन ना जोंना माथो आनैयालाय फंसेल' माबोरै दं होननानै ब्लद थांगारबायलाय गैया लाया लाग्राबा मा लांखायावनो लासिगौमोन बिदि साननायानो हुदायानो गैया आंनाव गोदान लानांगौ होनना साननायानो गैया मबाइलफोरखौ गोदान लागोन बुख्रुबगोन गोदान लागोन मबाइलफोरखौबा बेखौबा लाया आरो हाया बिदिखौ मबाइलफोर जेन'बा माबा माबि बुस्थुफोर गारजानाय बुस्थुफोरखौ आरो बुख्रुब बुख्राब लागोन आरो ना ओमफ्राय दस्राफोरखौबा जाया आरो बिदिखौ एकदम हामि बुस्थुखौबाथाय लाजाया लानांगौ माला नामलाया रायलायोमोन बियो सिगाङाव रायलायोमोन
दाथ' रायलायाना ने सिगां बे सेंग्रा समावलाय बयबो रायलायखायो नोंबो रायलायो बयबो रायलायो आं बिदियाव गैया है फाग्ला मा नोंबो माबासो लोगोसो लाहरदेरबावदों होनबालाय थगायबायब्रा रायलायखायो बियो नोगोद थगायखायो बिदि मानसियानो थगायग्रा गैया नै बिदि नै गन्थं बिजौआव माबा सबाय बिमाफोर थानाय मानसिफोर थगायनो रोङा ना नानि फिसा दङना नै थगायरोङा नै आंनाबो दङ नै आं गावनिखौल' दं होनना साननानै थगाया लायो ओंखायनो बिदियाव गन्थं बिजौआव सबाय बिमा थाबाथाय थगायखाया होनबाय दा ओमफ्राय मा होनो मानसिफ्रा गोदो उन्दैयाव बुङोमोन ना बिरादनो फन हरद' हा सोरखौ थांनांगौ ना मानांगौ गाबोनसो दा फन हरनाया दसथायाव हरनो थिननाया मानो दसथायाव हरनो थिना गाबोन आं दहाय दसथायाव हरगोन होननानै बुङाखै ए ओमफ्राय आं ओरै थांबा मालाबा नुवा बेबा जोंना दालि बयलारसो नै बिदिनो दंथ'यो जोंहाबो दालि माथो होनबालाय दालि बयलार दे नोंसिनानो गोथावलै ओमफ्राय नैबे सासेना मा होनदोंमोन दालि दाउदै भाजा ओमफ्राय आलुजों मथर होमबालाय फुंबिलिया नोंसिनाव जाहैयाखै बेहा बिमानै गोदाननि माबा संनायखौसो जादों होनबालाय ओंख्रि संनायखौसो नोंसिनाव जाहैयाखैना फैना जाफै आमाय आनैखौबो लाबोफा थांबा हारसिंसो थांनांगौलै हिनजाव गोनां होनना बुङो मानसिफोरा लांफाजाया बेखौ ने लांबाबो जायो लाङाबाबो जायो मालाय हारसिं थांनाय दा हारसिं थां जोंबा बिदिनो उन्दुनो ओंखारा नै हरनि 2टा गाहामसिम थायो होमबाबो उन्दुआ जोङो ओरैनो थाबाय थायो बावबाय नों आदा आंखौ जुदास आं बबे जायगायाव नुवामोन बेबा आं बावलायलांबायसो आरोना दे खिथाना लाहरदो दे खिथाना लाबासो सिनायसिगोन गोबाव जाबाय आं लोगो मोनबाय खोमा अबेबाफोर नुदों खोमा गोबाव जाबाय आरो बबे जायगायाव लोगो मोनामोन बेखौ जोंना खिथाहरदो संनायानो 11:00टाबासो सङो नै फैना जाफै आमाय आं आनैखौबो लाबोफाफा र' दा दंनायखौ खेबना हरग्रोदो दे दा दंनायखौ खेबना हरग्रोबानो जों मोनजानाय मोनसिगोन आरोना बा माथो गोथावथार होननानै ना ओंख्रिया बेदर ओंख्रिया होननानै मथाबिलि अबे मथाबिलफोरा बेलाय मथाबिलियाव मोनाबिलियाव ना मथाबिलियाव आं बिदि मथामबिल अबे जायगायाव दं बे मथाबिला ओमफ्राय गसाइगावथिंजाय गसाइगाव मथामबिल होननायाव गसाइगावसो खोनादों आं सराइबिल नो ओमफ्राय सराइबिलाव गसाइगाव सराइबिल ए होमबालाय सराइबिलाव जों गसाइगाव जों थांखांखाबायना गसाइगावआव थांबा नुदों खोमा ना गसाइगावआव थांबा नुदोंदां जों गसाइगावआव थांदोंमोन ना जेब्ला नानि लोमजाबाय थादोंमोन बे समाव लांनाय समाव लोगो मोनदों खोमा नुदों खोमा ना जों हले सिनाया आरो दे बे समाव लोगो मोनदोंमोन आरो नानिखौ लांनाय समाव गैया जों मोनथियामोन आरोना जोंना जयस्रिया दिनैसो फैदों नै हेलौ आदा बाजैनो हेलौ बिनानाव माबोरै नोंना खबरालाय मोजां ना खबरफ्रा जाखांबायना ओंखाम ओंख्रिफ्रा बरियाखा दा नों बरिया नुहुरलायखोना आंखौ बाख्नायबाय थाबा नै सासेया रागा जोङो नों बायदि रागा जोंग्रा नङा आङो बाख्नायबाय थाबा ओरै जाखोमाबाय थायो रागाया नोगोदखा बांद्राय बाख्नाय जाया दिनैसो लाइभ जानाय टाइमाव नुफ्लांदों गोबाव जाबायमोन जोंबो लाइभ फैयैया ओमफ्राय दिनैसो दसे फैनो होननानै गोबां मानसियानो माने भिडिअ'आव कमेन्ट हरबाय थादोंमोन आरो नोंसोर मानो लाइभ फैया होननानै ओमफ्राय दिनैसो लाइभ फैदों गोबाव जानायखाय बाजैयाबो खादा दे मोजांबालाय मोजांसै बेखौ एसे मोजां होनबा आंहाबो बोरैबा मोनलायलाङो आरो गोखा माथो गावखौ मोजां होनजानो लुबैयो बियो मोजांबाबो गाज्रिबाबो बेनो बे दाद्रा खुद्रानिया दाथ' मानिखा जाजोबबावबायसो आंना बेमार रलाखायनो एकदमबारे मानिखा जाजोब्बाय नै सिनायलायखासै
खामानि मावनो थाहैनानै एफाबां देलायसो होनसिगोनदां मानसिफोरा ओंखाम जाखांबाय नामा नालाय जयश्री बसुमतारी ओंखाम जाखांबाय नामा जाथ'वाखै जों दाबो संथ'वाखैनो ओंखामखौनो फैनायानो बावाखै दासो संनो नागिरदों नै नोंस्रालाय मा ओंख्रि बिबारि बिबारि होनना गान खनलायबाय नै मैया 95 जाबाय दाना 76 जाबाय मै 95 बे 7 औ 5 दिनै सासे बारायदों हर जाबाय माथो जानायालाय जाबाय 10टायावसो गबोयो जोंना 10टायावसो गबोयो ओमफ्राय जादो संदो 12टा जोंहा थास' बिथरायसो आयै जा जानो लुगैदों आङो थास' बिथराय होननायखाय एकदमबारे गोसोखांगासिनो न'आव थाबासो मोनजायोमोन थौफाबो जुदास जानाय आदा आं मोजां नोंजों रायलायगौमोन दे रायलायजागोन नाम्बारफोरखौ नांगौबा लाबानो जागोन ना डिसक्रिपसनाव जोंनि डिसक्रिपसनाव मोनगोन आरो बेयाव नङा ओमफ्राय बै मोनसेयावसो र' नै नाम्बारखौ आं हरनि दे जोंनाव वाट्सएप खालामनो हागोन वाट्सएप नाम्बारखौ लाबानो जाबाय ना वाट्सएप नाम्बारखौ आं कमेन्ट खालामगासिनो र' बे नाम्बारखौ लाबानो जाबाय औ दे वाट्सएप नाम्बारखौ लाबानो जाबाय आरो दा वाट्सएप खालामनो हागोन दे लाइकफोर हरलाबायनांगौ आरो लाइभ आं नायबाबो लाइकफोरखौनो हरथारा माथो रावबो सासेबो 66290909 ओरैनोसो थाला जोबोनदां हरबाय आं नै नाम्बारखौ लादो दे बहा दं ब्र मोननो सोर जाखो बियो बहा दं ब्रादार नों जोङो नै माबायाव मा होनोमोनलाय बेंगालराव दङ आरो बेंगालरनि जयानोगोर 4 ब्लक होननायाव दङ 4 ब्लक नङा 4 ब्लक 27आवसो जोङो 27 क्रस नामा 3 ब्लकआव 3 ब्लक दायो दस्रायाव जाफिनबाय दस्रायाव थाफैफिनबाय जोङो रुमा सोलायबाय जोंना दा जोङो आपार्टमेन्टआव दङ आरो ना मालिकनि आपार्टमेन्टआव गोदान रुमा एकदम बिल्डिं गोजौआवसो जोंनिया दानिया एकदम बिल्डिं गोजौ मोनबाय सिगांनिया एकदम ओरैबायदि बेबो गोजौखामोन आरो मोनामोमोन आरो सिगांनि दानिया बे मोनामा आरो एकदम बे मोनामलाबाय थारोमोन दानिया मोनामलाबाय आरो ना सिगांना माने बैयो फुराना रुमा ओरैबायदि मोनामोमोन थानो हायामोन आरो बाजै नों ओंखाम संलानो नामा संसिगोन जोंना संनायानो 11टाबासो सङो मैयाबो 12टा 1टायावसो ओंखाम जादों जों ओमफ्राय डिउटिनि टाइमाबो जोंना बिदिनो ना 10टा 12टायावसो नालाय ओंखायनो थाब जानाय जाया आरो बेलासियाव जाफैनायानो 2टा 3टा जागुलायो ना ओंखामखौ उखैनाय मोना आरो ना आरो बेनाथ' मेथाइ दखानाव थानाय मेथाइ मोनजाबाय थायो आंना जेबो मोनजाया मेथाइ दखानाव थानायनि सिंग्राया जोंना खन्नाल' लाबोनांगौ खन्ना लाबोदो जादो सिङाव साहाया ओमफ्राय खेब्रै खेबबा दिनाव जोंनाबो मोनलोङो ओमफ्राय जोङो लोङा फैसासो लायो जोङो साम'सा जानानैनो नै बडि जागुलायबाय आरो बडि देलायथारबाय नै मालाय साम'सा नै जानानै आंना मोदैया हांख्रें-ख्रेंसो जालांदों साम'सा जानानै हामदों होनदों दाउसिन बुब्रैसो गावलाबायसैना दिनै गावा मा संसै लाबो गान दामनांगौ आंनो लाबो बेखौ दामदोब्रा गानखौ दामो गाना दामजायो मा दामसै बेलाय गावसो दामनांगौनो दामलाय हायोबा माबा मोनजानायनि दाम लाबो गावहाबो मोनबाय थाखानानैहाय मालायनि नामाव दाउ गावलाबायनाय दारै हट
एकदमबारे गावनि मबाइल गोदानावहाय गेलेलायबावा एकदमबारे आं फुरानाखौ होनानै आंनि मबाइलाव गेलेबाय थायो गेम खुदिया बाया गेमनि फैसा जाहोनो रोङा मानो रोङा फैसा जानो खुदिया बाया लाबो खेला मोनदोंलै फैसा जानो जानो नोङो नोंहासो फैसा जानो होनदों दा फैसा होनांगौनो बेनो हनै मा होनदों आं गोदो MG र'डआव बेकारियाव मावनायाव नोंजों थाफानाय नुनायल'लै ब्रादार मावनायाव नोंसोर थाफानो नुनायल'लै ब्रादार बेंकाटेश जे दिनैसो नोंनि इउटुबखौ नुदों दे साबसक्राइब खालामना होबानो जाबाय होमबालाय दिनैसो नुदोंबालाय साबसक्राइबबो खालामना होलांदो मा दिनैसो गोबावजों दिनैसो नुफैबाय नालाय सोर बायदियामोनथाय ओमफ्राय बेंकेटेश सोर बायदियामोनथाय आं हमनो हायासै आरो ओमफ्राय MG र'डआव मावनायनो MG र'डआव जोंजों हटेलाव मावफादोंमोन ना हटेलाव मावनाय समाव लोगो मोनदोंमोन आरो ने बिनि गुन्थुं दोलालायनायखौ थाल दङ अट' एक्सिडेन्ट जानाया एक्सिडेन्ट जालायलायदोंमोन ना जोङो अट'जों एक्सिडेन्ट जानानै आंना साइकेलानो गुरुबजोबलायखादोंमोन आरो बिदि बेयाव खामानि मावनाय समाव बेना गन्थं जादोंमोन थैनोल' बाखिखासैमोन आङो एसेबानो थैनोल' बाखिथारदों एसेयावनोबाथाय गैलासोमोन आंलाय दिनै थैयाबा थैलालांल' सानलायखादोंमोन डाइरेक्ट मोखांजों मोखां सौग्रावखादों आरो पुर्ननि लोगो पुर्ननि लोगोने औ दे पुर्ननि लोगो नोंनि नामा ओमफ्राय बेंकेटेश नङामोन ना ने पुर्ननि लोगोआ बेंकेटेशमोन दा गेम गेलेफालायग्रा लोगोआ जोंजों नोंनोमोन दा जोंजों गेम गेलेफालायग्राया ज' गेम गेलेलायग्राया नोंनोखा मोनदांनाया बे माबायाव गाहायाव सेनायसो लिरलांबाय जों हटेलाव मावोमोन ओमफ्राय नोंहा गाहायाव मावोमोन ना औ दे बेनो मार होनबालाय ना गेम गेलेफाग्राया गेमफोर गेलेलालाय नामा दानालाय गेलेगासिनो आसोला नुवाखै गेमसो गेलेलायबावो जोंना गेम गेलेनाया नुबाय गावख्रुबथारदों गेम इसोरबो जाम खालामनायाबो हेलो अच्छा खेलना नहीं तो मार देगा मैं जाम खालामदोरा दे बिदिब्ला लोगोफोर दिनै एकदम दोनथ'लायनोसै ने ओंखाम ओंख्रि संनोसै जों गोबाव जाबाय दसेल' फैखादोंमोन दसेल' लाइभ फैनो होनना बयबो रायज्लायनो लाइभआव नायनो लुगैदों होननायखायसो जों लाइभ फैदोंमोन आरो ना दिनै दोनथ'लायनोसै मालाबा रायज्लायफिनसै आरो ना गाबोन समफोरबो फैफिनसै मोजांनो जों गाबोन सुटि दङ जोंना गाबोन जों लाइभ फैगोन आरो जोंना मोनसे भिडिअफोरबो सफैनो हागौ जोङो लाइभ होआबा भिडिअ होगोन जायखिजाया भिडिअ होयोबाबो लाइभफोरखौबो फैगोन आरो हरनि समाव ब्रादार आंबो डिउटियावसो दं दा दोनथ'नोसै दे बाय उनाव नायलायफिनसै ना उनाव रायलायफिनसै फैबाय थाबानो जाबाय जों लाइभफोर हगारबा माबा नुयोब्ला फैबानो जाबाय लाइभआव दे बिदिब्ला बयखौबो बाय गुड नाइट बाय लोगोफोर बाय गुड नाइट अके गुड नाइट बिदिब्ला लाइभआबो जोंना जोब्बाय दे बाय